हेल' लोगोफोर बड'लेण्डआव बर'नि रायज्लायनो मोनलानो आसाम सरकारा बेन खालामबायनो जोंखौ दा बुंहरदों बर'आ गैलानो बर'आ जेबो चान्स गैलानो बर' रायज्लायनो मोनला हारसानि रायज्लायजोबनांसिगौनो दहाय बुंहरदों जोंखौहाय वारनिं हरबायलै जोंखौहाय बिराद गिना दङ जों दा नै हेल' लोगोफोर बड'लेण्डआव बर'नि रायज्लायनो मोनलानो आसाम सरकारा बेन खालामबायनो जोंखौ दा बुंहरदों बर'आ गैलानो बर'आ जेबो चान्स गैलानो बर' रायज्लायनो मोनला हारसानि रायज्लायजोबनांसिगौनो दहाय बुंहरदों जोंखौहाय वारनिं हरबायलै जोंखौहाय बिराद गिना दङ जों दा नै हेल' लोगोफोर बड'लेण्डआव बर'नि रायज्लायनो मोनलानो आसाम सरकारा बेन खालामबायनो जोंखौ दा बुंहरदों बर'आ गैलानो बर'आ जेबो चान्स गैलानो बर' रायज्लायनो मोनला हारसानि रायज्लायजोबनांसिगौनो दहाय बुंहरदों जोंखौहाय वारनिं हरबायलै जोंखौहाय बिराद गिना दङ जों दा नै हेल' लोगोफोर